दिनै सेनाव हारसावबारि गामिनि बानजायनायजों गामिनिनो सासे मानगोनां व्यक्ति जाय बिथांनि मुङा बुधबार बर'मोन, बिथाङा रुंसारि जानानै थांबाय। बिथांखौ गोसोखांनानै दिनै गामियानो ज' खौसे जानानै मोनसे बानजाय आफाद दानायनि गेजेरजों दिनैनिफ्राय बिथांमोना रुंसारिखौ गोसोखांनानै मोनसे गेदेरथार जोलुर बादायलायनाय हाबाफारि बेखौ लानाय जादों। जोङो चिरां जिल्ला एबसुनिफ्राय बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। बिथांमोननि गामि आरो बानजाय आफादखौ जोङो गिबियावनो साबायखर बावदों बेनि थाखाय। आरो दिनैहाय जों नुफैबाय बा खोनानो मोनफैबाय, दिनै जाय बिथांखौ दिनैहाय गोसोखांनो बा बिथांनि गोसोखांथियाव खेलाखौ होनाय जादों, बेयाव निस्सय माखासे खारन दं जायनि थाखाय बिथांमोना बावनो हायाखै। बिथांखौ जों खोनादों जे न'खर बेंनाय आरो समाज बेंनायाव आरो बिथांनि जि मोनसे सानस्रि सान्थौ बियो खोब सरल सहज भाबैनो मोनसे मोजां सिन्थाधारा दङमोन। बिथाङा बयजोंबो मोनसे मोजां सम्पर्क आरो समाजनि थाखाय खोब दायित्वशील व्यक्तिमोन। बेनि थाखायनो दिनै समाजा बिथांखौ नागाराखै। न'खरनि मददजों बिथांमोना बे हाबाफारिखौ लादों। जों जोबोद मोजां मोनदों। आरो बिथांनि गोसोखांनाय बे खेलानि गेजेरजों जाहाथे खेलाल' जायालासिनो बिथांनि आदर्शआबो गामियाव बा सुबुं समाजाव जेब्लायबो गोजोरैनो थांनानै थाथों, जों बेखौ आसा खालामदों। आरो बे हाबाफारियाव बा गेलेनायाव जाय गेलेगिरि बिथांमोना बाहागो लाफैदों, बिथांमोनाबो जाहाथे खेलानि आब्रुथि आरो गावबागाव जि रोंगौथि बेखौ मोजाङैनो देखायगोन। खालि जेननाय देरहानायनि बाथ्राखौल' साना लाबानो दिनैनि दिनाव जिहेतु प्रिथिबियावनो फुटबलनि जि मोनसे मानदान्दा, जि मोनसे मान सन्मान, बेखौ जों बयबो नुबाय आरो मिथिबाय। फुटबल गेलेनानै सासे मानसि हिसाबै जों देहाखौ गोख्रों खालामनो हानाय, साननाय सान्थिखौ जों गोख्रों खालामनो हानाय आरो जिबन दानायनि जि मोनसे केरियार, जि प्रफेसन, बेखौबो दिनै खालामनो हायो। आरो बिनि अनगायैबो गावनि मान सन्मानजों लोगोसे हारिनि हादोरनि जौगानायनि आरो सिनायथिनि बाथ्राखौबो जों दिनै निसित्त खालामनो हायो बा दिन्थिनो हायो। बेनिखायनो जोङो बर' फरायसा आफाद हिसाबै जों आपिल खालामदों गासै गेलेगिरि बिथांमोना मोजां मोनसे आब्रुथिनि गेजेरजों नियम नितिखौ मानिनानै खेलाखौ मोजाङैनो गाव गावनि रोंगौथिनि गेजेरजों गेलेगोन, बेखौ जोङो खावलायदों। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा आन्डार 13निफ्राय लानानै फुटबल होबोबाय थानाय जादों। बेजों बेसेबां जाफुंसारनाय मोनदों मा फोरमायगोन? दुलाराय बर' फरायसा आफादा आन्डार 13 जि बयसफोरनि जि मोनसे फाउन्डेसन लेभेलनि फुटबल, बेखौ जिहेतु मोनसे एबसुनि बेबस्थाजों बा एबसुनि मोनसे थांखि आरो नोजोरखौ लानानै जि दैदेनबोबाय, दिनै फैयै फैयै मिरु एबसुआ बे बोसोराव 5थि जागोन। बे 5थि बोसोराव जोङो ओरैबायदि मोनसे डेभेलपमेन्ट, इमिडियेट जों मोनसे डेभेलपमेन्टखौ जों मोनदों जे दिनै जोङो गामि लेभेलनिफ्राय बा जिल्ला लेभेलनिफ्राय सायख'नानै जों मिरु लेभेलाव लाङो। गासै जिल्लानि गेजेराव बे कम्पिटिसना जायो। बे आरो एबसुनि प्लेटफर्मनिफ्राय जोङो मोनसे मोजां गेलेगिरि जों टिम सायख'यो। सायख'नानै जोङो बोसोरथाम जाबाय आसाम लिगआवबो बेखौ जों गेलेनाय जाबाय। आरो आसाम लिगआव गेलेनानै थांनाय बोसोरावबो जोंनि टिमा देरहादों आसाम लेभेलाव। आरो जोङो आसाम लेभेलनि थाखायल' बेखौ नायाखै, दिनै नेसनेल लेभेल आरो इन्टारनेसनेल लेभेल बे बाथ्राखौबो सानदों। दा दिनैहाय बे बोसोरावबो जों आसाम लिगआव जोंनि हान्जाया देरहानायावनो दङ। दिनैहाय देरहादों जोङो। आरो गुबुन फारसेथिं बयनिख्रुइ गोजोनथाव बाथ्रा खौरांखौ जों नोंथांमोननो फोरमायनांगोन। एबार बे बोसोराव बड'फा एबसुनि जि मोनसे क्लाब, बे क्लाबनिफ्राय जोंनि चिरां जिल्ला सिंनिनो सासे गथ'साया गेलेनानै सेलेक्ट जाबाय आरो बिथाङा अल इन्डिया आइ लिगआव सासे नेसनेल लेभेलनि प्लेयार हिसाबै सेलेक्ट जानो थांगासिनो दं। बे जोंनि थाखाय जोबोद जाफुंसारनाय। आरो जोङो अभारअल दिनैहाय नुबाय, जिहेतु आन्डार 13आ जाबाय फाउन्डेसन लेभेल, जागायजेननाय। बिथांमोना स्कुल लेभेलाव फरायनाय, गामियाव थायो। सिगां समाव बे लेभेलनि गथ'फ्रा खेलाखौ मोजां मोनोब्लाबो गेलेयोब्लाबो बेबायदि आब्रुथिनि बाथ्राखौ, नियम नितिनि बाथ्राखौ बिसोर बुजियामोन। खिन्थु दिनैहाय जों नुबाय बे बोसोरबा गेलेनायाव चिरां जिल्ला हिसाबै जों 6 बोसोर जागोन एबारजों, बेवहाय जों नुबाय जथेस्थ' डेभेलप जाबाय खेलानि नियम निति आरो गथ'फोरनि साननाय, गथ'फोरनि मोनसे पार्टिसिपेसन, बियो बिराद स्टेन्डार्ड लेभेलाव फैबाय।
जों दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जों आसा दङ निस्सय फैबाय थानाय समाव जोंनि जि सिमां स्टेट लेभेल नेसनेल लेभेल इन्टारनेसनेल लेभेलाव जोङो हारि सिनायथिनि बाथ्राखौ फुटबलनि गेजेरजों लांनो नागिरनाय जाथि दानायनि बाथ्राखौ जों जेरैबायदि सानदों बियो निस्सय जाफुंगोन जों बेखौ मोनदाङो।